खुलुमबाय आरोबाव दिनै खनसे जोंनि मिजिं इयुथ फाउन्डेसननिफ्राय गासैनिसिम गोजोननाय हामलायनाय बावहरनाय जाबाय। गासैबो मिथिखायो जोङो थांनाय 16 आरो 17 बे साननै दिनाव जोङो मोनसे गिदिर जोंनि मिजिं इयुथ फाउन्डेसननिफ्राय जोंनि निजे क'क्राझारावनो CIT केम्पासाव मोनसे 3-on-3 मेन्स बास्केटबल अल अभार इन्डियानिफ्राय पार्टिसिपेन्ट्स लानानै मोनसे गिदिर बास्केटबल टुर्नामेन्टखौ जों खुंनाय जादोंमोन। दा बेनि थाखाय बे खुंनायाव जोंनि थाखाय बे प्रग्रामखौ जि साक्सेसफुल जाहोनाय एबा बे इन्टायर इभेन्टखौ जोङो कन्डाक्ट खालामनायनि बे खोथायावनो जोङो दिनै मोनसे गासैबो जोंनि मिडिया टीमनिफ्राय लानानै गासैखौबो जोङो मोनसे बरफ थेंक्स एबा मोनसे क्लोजिं सेरेमनिनि थाखाय जोंनि सासे चिफ पेट्रन दा बे चिफ पेट्रना जाहैबाय जोंनि मिस्टार राजेश्री बसुमतारी जाय बिथाङा माने जोंनि बिदि गिदिर जेब्ला इभेन्ट बानायो बे समावहाय मा जायोब्ला बांसिनावनो गिदिर गिदिर अर्गानाइजेसननिफ्राय CSR फान्डिं एबा बिदि सापर्टखौ नांगौ जायो नाथाय बिथाङा गावनि मेहनतजों एबा गावनि खस्थ' खालामनायजों बे इयुथ डेभेलपमेन्ट आरो इयुथ एक्सप'जारनि मिशनखौ फोथायनानै बिथाङा नैबे जोंनि मिजिं इयुथ फाउन्डेसनजों बेनि सासे मेम्बार जानानै बियो बे इन्टायर प्रग्रामखौ साक्सेसफुल खालामनायाव मोनसे बिराद गिदिर आखाइ दं बिनि। दा आङो मिस्टार राजेश्री बसुमतारीखौ जोंनि सिगाङाव फैनानै बे बरफ थेंक्सखौ लानो थाखाय आं खावलायनाय जाबाय। खुलुमबाय, आंनि मुङा राजेश्री बसुमतारी। आङो दिनै आदामोनजों MYFनि मेम्बार जानानै दिनै फर द फार्स्ट टाइम मोनसे मेजर इभेन्ट खालामनो नाजानायाव जों दिनै साक्सेसफुल जाहैबाय। दिनै जोंनि BTC चिफ हाग्रामा महिलारी सारनि थाखाय जोङो दिनै आलदा जायगाफोरनिफ्राय गथ'फोरखौ जोङो लेंहरनो हादों खेला गेलेनो थाखाय इभेन्टखौ खुंनो हादों जोङो CIT ग्राउन्डआवनो। दा बेनि लोगोसे जोङो KDBA-निफ्रायबो जोङो कलेबरेसनाव हेल्प मोनदों। KDBA-निफ्राय जेनेरेल सेक्रेटारि जेरि बसुमतारी, ओमफ्राय चिफ पेट्रन KDBA-नि मानब बसुमतारी, ओमफ्राय मानब बसुमतारीनो स्कुलजोंबो जोङो स्पन्सरबो मोनदों, गुरुकुल स्कुल होननाय। ओमफ्राय जोंनि आइनि स्कुलबो दङ, जोंनि आइनि स्कुल बै लिटल खुशबु प्रि स्कुल होननाय नैबे क'क्राझारावनो दङ प्रि स्कुल। दा बेजोंनो लोगोसे आदामोनहाबो सापर्ट देखायदों। दा लिडार्सफ्राबो सुभाष बसुमतारी होननाय सारा साइनि फर्मार डाइरेक्टर जाहैबायमोन, बेखौबो जोङो चिफ गेस्ट हिसाबै जोङो लेंहरनाय जादों। साराबो जोंखौ लजिस्टिक्स अपारेशन्सनि हेल्प होदों आरोखि। ओमफ्राय लोगोसे जोंनि 135 इक'लजिकेल टास्क फर्सनि कमान्डिं अफिसाराबो जोंखौ दैजों टेन्टजों सापर्ट प्रभाइड खालामनाय जादों। दा बेजोंनो जोङो बिराद साक्सेसफुल जाबाय, हेपिखौनो मोनदों आरोखि जोङो। थेंक इउ। कम्पिटिसनाव मोनबेसे टिम बाहागो लाया? हौवा मेन्स केटेगरियाव जोंना 13था टिम दंमोन। दा बेहाय रेलवेनि टिमा देरहानानै थांबाय। दा हिन्जावफोरनियाबो 7था टिम फैदोंमोन। बेहाय गुवाहाटीनो हिन्जावनि टिम देरहानानै थांबाय।